खुलुमबाय नायगिरि लोगो नोंथांमोन। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो लानानै फैदों मेथ्स क्लासनि क्लास नाम्बार 5 आरो बे क्लास नाम्बार 5 आव आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों एलसिएम थामहिनबा दुसासानि सायाव माखासे बेवहाय रुल्सफोर जों सोलोंगोन। दुसासाखौ माबोरै बानायनाय जायो बेनि बागैबो सावरायगोन आरो सिगांनि जा मेथ्स आयदानि क्लास 4 भिडिअ बेवहाय एचसिएफ हाइएस्ट कमन फैक्टर बा देसासा बिनि बागै बेवहाय सावरायबाय। दा नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एलसिएम एबा दुसासानि बागै सोलोंनो हागोन। दा गोबाव खालामालासे भिडिअखौ जागायनो आवगायबाय। दा नैबे एलसिएमआ जाहैबाय लवेस्ट कमन माल्टिपल जाहैदों। दा जोङो फिसानिफ्राय बेसिकनिफ्राय जोङो स्टार्ट खालामसैनियाव माल्टिपल्स। दा माल्टिपल्स माने मा? माल्टिपल्स माने जाहैबाय सानजाब मोननाय। माने सानजाब मोननाय बर' जों लिरोबा मा जागोन इयो? सानजाब मोननाय। दा सानजाब मोननाय होनना बुङोब्ला नैबे थामनि सानजाब मोननायफ्रा मा जागोन? थामनि जेसेबां सानजाबना मोननायाव दङ बे जाहैबाय नैबे थाम सानजाब से 3 जों मोननो हायो। 3 सानजाब 2 6 मोननो हायो। 3 सानजाब 3 जोङो 9 मोननो हायो। 3 सानजाब 4 जोङो 12 मोननो हायो। 3 सानजाब 5 जोङो 15 मोननो हायो। 3 सानजाब 6 जोङो मा मोननो हायो? 18 मोनो। बेफोर गासैबो थामनि माल्टिपल्स एबा थामनि सानजाबना मोननाय अनजिमाफोर बेयो। दा थिग बिदिनो जोङो 4नि जों लायोबा 4निया मा जागोन? 4 सानजाब 1 समान नैबे 4, 4 सानजाब 2 8, 4 सानजाब जों मा लिरनो हागोन? 4 सानजाब 3 12, 4 सानजाब 4 16, 4 सानजाब 5 20, 4 सानजाब 6 24 होमबा नैबे थांबाय थागोन बेयो। नैबे 4 8 12 16 बेफोर गासैबो 4नि सानजाबना मोननाय बा 4नि माल्टिपल्स होनना बुंनाय जायो। दा थिग बिदिनो गुबुन गुबुन 5निया मा जालायगोन? 5 सानजाब 1 5, 5 सानजाब 2 10, 5 सानजाब 3 15, 5 सानजाब 4 20, 5 सानजाब 5 25, 5 सानजाब 6 30 बा बेफोर गासैबो मानि सानजाब मोननाय जागोन? बे गासैबो 5नि सानजाब मोननाय जागोन। दा बेफोरखौ होनना बुंदों। दा नैबे सानजाबना मोननाय जा अनजिमाफोर बेयो जोबनो गैयै जानो हायो। माल्टिपल्सफोरा जोबनो गैयै थांबाय थागोन बे। जोबनो गैयै 4नियाबो जोबनो गैयै 5नियाबो जोबनो गैयै बेबायदि जाबाय थागोन। दा बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय कमन माल्टिपल्स माने मा? कमन माल्टिपल्स माने आगोसार सानजाब मोननाय। आगोसार सानजाब मोननाय। दा आगोसार सानजाब मोननायफोरा मा जायो? कमन। थामहिनबा जोंहा सिगांनि जा माल्टिपल्सनियाव नोंथांमोनजों मा सावरायबाय? दानियाव जा सावरायबाय जोङो नैबे जा माल्टिपल्स 3नि माल्टिपल्स 4नि माल्टिपल्स 5नि माल्टिपल्स। दा बेवहाय जोङो मा कमन नुदों दा बेखौ नोंथांमोना नायदो। दा नैयाव नाय। दा जोङो कमन माल्टिपल्सखौ बेवहाय नुनायनि जायखौ जों जुदि मोजाङै नोजोर होयोबा नाय बेवहाय जों कमन माल्टिपल्सखौ बे मोनथामनि रुजुनायाव जोङो नुनाय जायाखै। नैबे 3 4 5। दा 3 आरो 4नि गेजेराव नाय। जोङो 3 आरो 4नि गेजेराव नाय। 3 आरो 4नि गेजेराव मा कमन माल्टिपल्स दङ? जोङो बाखौ नायथ'नो नाङा। बाखौ दसे सम बेखौ नायथ'नो नाङा। नैबे 3 आरो 4नि गेजेराव नाय। नैबे 3 आरो 4नि गेजेराव 3 आरो 4नि गेजेराव कमन माल्टिपल्सआ मा जागोन? दा नाय 3खौनो आं बेवहाय लिरफैनो। 3नि जा बेवहाय सानजाबनो मोननाय बे जाबाय 3 6 9 नैबे 12 बेनिफ्राय 15 18 बेनिफ्राय 4ना मा जागोन? 4ना 4 8 12 16 बेनिफ्राय 20 बेनिफ्राय मा जाहैगोन बिथिंजाय 4 सानजाब 6 24 4 सानजाब 7 28 नैयाव 3 सानजाब 6 18 जाहैबाय। 3 सानजाब 7 बेसेबां जाहैगोन? 21 3 सानजाब 8 बेसेबां जायो? 3 सानजाब 8 24। दा बे रोखोमनि जोङो मोननो हायो। दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय जे नैयाव कमनफोरा मा कमन माल्टिपल्सफोरा मा जागोन? दा नैयाव नाय 3 आरो 4आव नाय नोंथांमोना बेनि जा कमन माल्टिपल्स बे कमन माल्टिपल्सआ मा जागोन? दा नैयाव जोङो बेवहाय 12 नुनो मोनदों। नैयावबो जोङो 12 नुनो मोनदों। होमबा बिसोरनि बे कमन जाहैबाय। नैबे 12 आरो 12नि गेजेराव बे कमन जाहैबाय। बेनिफ्राय आरो जोङो नुनो मोनबावदों बेवहाय नैयावबो 24 दङ बेयावबो 24 दङ। होमबा बिसोरनि बे जाहैबाय कमन जाहैबाय। दा बेखायनो नैबे जा 3 आरो 4नि जा कमन माल्टिपल्सआ मा जागोन? कमन माल्टिपल्सआ जाहैबाय 3 आरो 4नि कमन माल्टिपल्सआ जाहैबाय 12 बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो? 24। दा बे जाहैबाय कमन माल्टिपल्स होनना बुङो। दा बिदिनो बेबो थांबाय थागोन। दा बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय लवेस्ट कमन माल्टिपल्सआ मा? दा लवेस्ट कमन माल्टिपल्स इम्पर्टेन्ट। लवेस्ट कमन माल्टिपल्स। दा लवेस्ट कमन माल्टिपल्स माने एलसिएम। आं दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरनाया जाबाय बेनो लवेस्ट कमन माल्टिपल्सखौनो आं सावरायनो नागिरदों। दा बेवहायबो मा खालामनांगोन? आङो फिसा मोनसे बिदिन्थि लानोसै लवेस्ट कमन माल्टिपल्सनि थाखाय। बा बेवहाय दुसासा होनना बुंनाय जादों जोङो दुसासा।
बर'आव जों बुंनाय जायो दुसासा। दा बेवहाय नैबे थामखौनो लाबाय आङो। थामनि माल्टिपल्सफोरा मा जागोन? 3, 6, 9, 12, बेनिफ्राय 15, 18 बेफोर जायो कमन माल्टिपल्स जाहैबाय। बेनिफ्राय आरो 6नि माल्टिपल्सआ मा जागोन? 6 सानजाब 1 6, 6 सानजाब 2 12, 6 सानजाब 3 18, 6 सानजाब 4 24, 6 सानजाब 5 30। दा बिसोरनि गेजेराव दा कमन माल्टिपल्सआ मा जागोन? दा कमन माल्टिपल्सआ मा जागोन? 3 आरो 6नि कमन माल्टिपल्सआ मा? नैबे जोङो 6खौ जोङो नुनाय जादों कमन माल्टिपल्स, नैबे जोङो 12खौ जोङो नुनो मोननाय जादों, नैबे जोङो 18खौ जोङो नुनो मोननाय जादों। अब्ला बिनि कमन माल्टिपल्स 3 आरो 6नि कमन माल्टिपल्सआ मा जागोन? 6 जोङो लिरनो हायो, 12 लिरनो हायो, 18 लिरनो हायो, बेबो बेबायदिनो थांबाय थागोन। दा बेवहाय दा लवेस्ट कमन माल्टिपल्सआ मा जागोन? दा LCM माने नैबे जा नोंथांमोना कमन माल्टिपल्स नुबाय 6, 12 आरो 18 बेफोरनि मादाव बयनिख्रुइ उन्दैसिन दुइसिन कमन माल्टिपल्सआ मा? नैबे 6आ जाबाय बयनिख्रुइ दुइसिन कमन माल्टिपल्स जाबाय। अब्ला नैबे 3 आरो 6नि जा LCM बे बेसेबां जासिगोन? दा बे 6आ जाहैसिगोन। नैबे 6आ जाहैबाय कमन माल्टिपल्स। दा बेबायदि जोङो दिहुननो हायो लवेस्ट कमन माल्टिपल्सखौ। दा बेनिफ्राय जोङो दा लवेस्ट कमन माल्टिपल्स दिहुननायनि मोननैसो बेवहाय मेथडफोरखौ आङो दा सोलोंनो नागिरदों। दा नोंथांमोना नायदो, मोननैसो मेथड दं। जोङो सिगांनि क्लासावबो जोङो HCF दिहुननायनि मेथडखौ जों सोलोंदोंमोन। दा नैयाव जाहैबाय मेथड अफ फाइन्ड LCM अफ नाम्बार्स। जों माबायदि दिहुनगोन? दा LCM दिहुननायनि मेथड्सफोरा मा मा? दा बेवहायबो दोङो। नाम्बार 1आव जाबाय प्राइम फेक्टराइजेसन मेथड दोङो। प्राइम फेक्टराइजेसन मेथड बाहायनानै जोङो मा खालामनो हागोन? जोङो LCMखौ दिहुननो हागोन। दा बेवहाय आङो दा फिसा मोनसे बिदिन्थि होनानै बुजायनो नागिरदों। दा जोंनिया अनजिमाफोरा दोङो 36, बेनिफ्राय 90, बेनिफ्राय 24 बेबायदि दोङो। दा बिनि मा दिहुननांगौ? बिनि LCMआ बेसेबां जागोन? LCM नैबे जा होनाय नाम्बार बिनि LCMआ बेसेबां जागोन? दा बेखौ जोङो प्राइम फेक्टराइजेसनाव मा खालामनांगौ? हारसिङै जोङो खालामना लादो। हारसिं खालामनायनि उनाव मा नुनो मोनगोन नोंथांमोना? दा बेवहाय नैबायदि खालामनांसिगोन दायो। दा नैबे जाहैबाय 36। दा बेवहाय मा दोङो? 36, बेनिफ्राय बेवहाय 2 दोङो, बेनिफ्राय दा बेखौ सानजाबनानै होदो। नैबे 2 सानजाब मा जागोन? 2 सानजाब 1 2, 2 सानजाब 8 16, बेनिफ्राय 2 सानजाब 9 18, बेनिफ्राय मा जागोन? 3 सानजाब 3 9, बेनिफ्राय नेक्स्ट बेयाव फैलायबाय 90खौ जों बिदिनो 2जों थांनो हायो। 2 सानजाब 45 90, 2जों थांलिया, बे माजों थांगोन? 3 सानजाब 15 मा जाहैगोन? 45, बेनिफ्राय आरो नैबे 3 सानजाब 5 15 जाहैबाय। बेनिफ्राय आरो नेक्स्ट दङ नैबे 24खौ जों बिदि खालामदो। 2 सानजाब 12 24, 2 सानजाब 6 12, बेनिफ्राय 2 सानजाब 3 6। दाना नाय नोंथांमोना, दा नैबे 36खौ जोङो मा लिरनो हायो? 36खौ जोङो लिरनो हायो 2 सानजाब 3 सानजाब 3 बिदि लिरबाय जोङो। ओमफ्राय 90खौ जोङो मा लिरनो हायो? बेवहाय 2 सानजाब 3 सानजाब 3 सानजाब 5, बेनिफ्राय आरो 24नि सानजाबगिरिफोरा मा जागोन? 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 3। आरो नैखौ नाय, नैबायदि महरावबो लिरनो हायो जोङो। बेयाव 2आ खैथा? नैबे मोनसे मोननै, होमबा 2 स्कुवेर जोङो लिरनो हायो। ओमफ्राय 3आ खैथा दोङो? 3आबो मोननै, बेबायदिबो लिरनो हायो जोङो। ओमफ्राय नैयाव 2आ मोनसेल' दोङो। 3आ खैथा दोङो? 3आ बेवहाय मोननै, बेनिफ्राय आरो नैबे बेयाव दोङो 5 दोङो, बेनिफ्राय नैयाव 2आ खैथा दोङो? मोनथाम, नैबे मोनसे मोननै मोनथाम, बेनिफ्राय आरो 3आ खैथा दोङो? बेवहाय मोनसे दोङो। ओमफ्राय जोङो दा LCM मा खालामनांसिगोन? दा नैयाव बयनिख्रुइ बुरजा जोङो माखौ नुनाय जादों? बेखौ लाबानो जाबाय नोंथांमोना। नैबे 2आ बेवहाय मोनथाम, बेखौ लाबानो जाबाय। दा नैबे 36 90 बेनिफ्राय 24, दा जायनो माने बेवहाय सानजाबगिरियाव जायनो बुरजासिन ओंखारदों, 2आ बेवहाय सानजाबगिरिया बुरजासिन ओंखारदों, बेखौ जोङो लाबाय 2 to the power 3। बेनिफ्राय आरो जोङो लाबाय नेक्स्टआव नैयाव 3आ बयनिख्रुइ बुरजासिन ओंखारदों, नैयाव 3 to the power 2 आरो नैयावबो 3 to the power 2। होमबा जोङो बेनि जायखिजाया मोनसेखौ लादो। बेनिफ्राय आरो लास्टआव नैबे 5खौबो जोङो लिरना होनांगोन। 3खौ लानो नांला, नैबे जा 5 बेखौबो लानांगोन। ओमफ्राय दा गासैखौबो सानजाबजोबना होदो। 2खौ खोनथाम सानजाबबा बेसेबां जायो? नैबे 8 सानजाब, 3खौ खोननै सानजाब मा जागोन? 3 सानजाब 3, बे जाहैबाय 9 सानजाब 5खौ जोङो बे 5आ बेनो थागोन। बेनिफ्राय दाना 8जों 5जों सानजाबा बेसेबां जायो? 8 सानजाब 5 40, 9जों सानजाबना होदो, 9 सानजाब लाथिख' लाथिख', 9 सानजाब 4 360। होमबा LCMखौ जोङो बेसेबां मोनखो? 360। दा बे मेथडखौ बुंनाय जादों प्राइम फेक्टराइजेसन मेथड बुंनाय जादों। बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय गुबुन मोनसे मेथड,
दा बे मेथडा जाहैबाय डिभिजन मेथड होनना बुंनाय जादों जोङो डिभिजन मेथड इउज खालामनानै मा खालामनो हागोन जोङो नैबे जाहैबाय डिभिजन मेथड बा बे डिभिजन मेथड इउज खालामनाबो जोङो एलसिएमखौ जोङो दिहुननो हायो दा जोङो फिसा जोङो बिदिन्थि लायोबा सिगांनि जोङो बिदिन्थिखौनो लानो हायो डिभिजन मेथड लायोबा जोङो बे सिगांनि बिदिन्थिया मा जागोन नैयाव जोङो मा लादोंमोन बेवहाय 36 जोङो 36 बेनिफ्राय 24 आरो 90 बिनि जोङो एलसिएमा मा जागोन एलसिएम बिनि एलसिएमा बेसेबां जागोन बेखौ जोङो दिहुननोसो जोङो डिभिजन मेथडजों जोङो दिहुननोसो बेखौ दा डिभिजन मेथडआव मा खालामनांगोन डाइरेक्ट ओरै ज' लाबानो जाबाय नोंथांमोना नैयाव 36 बेनिफ्राय 24 बेनिफ्राय 90 बेबायदि जाबाय गासैबो माजों थांगोन बे नैनिफ्रायनो जों स्टार्ट खालामबाय 2 सानजाब 18 बे 36 जाबाय 2 सानजाब 12 24 2 सानजाब 45 90 आरो नैजों थांबा नैजोंनो ला 2 सानजाब 98 2 सानजाब 62 नैजों थाङाबा बेखौ बिदिनो बोख्लायना हो बेनिफ्राय आरो नैजों थांगोन 6 नैखौ 9 थांला बेखायनो बिदिनो लाखियो 2 सानजाब 3 6 बे बिदिनो लाखिनांगोन बेखौ बेनिफ्राय नेक्स्ट 3 सानजाब 3 9 3 सानजाब 1 3 3 सानजाब 15 45 आरो 3जों थाङो 3 सानजाब 1 3 सेखौ बोख्लायना होदो बिदिनो 3 सानजाब 5 15 दाना गासैखौबो सानजाबजोबना होदो एलसिएमाव मा जागोन दा नैबे गासै जा अनजिमा बेखौ सानजाबजोबना हो 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 3 सानजाब मा जागोन 5 ओमफ्राय सानजाब 5 दहाय जोङो आगोलाव मोननाया नैबे 360 थामहिनबा नैबे नैया बेसेबां दङ मोनथाम थामा बेसेबां दङ थामा मोननै बेनिफ्राय आरो 5 दङ बे गासैखौबो सानजाबा जोङो दहाय मोननायजोंनो समान मोनगोन जोङो 360 बा बेबायदिनो नैबे डिभिजन मेथडआव जोङो बेबायदि खालामनाय जायो बेनिफ्राय आरो सिगाङाव जा नोंथांमोना प्राइम फैक्टराइजेसन मेथड नुदों बेजोंबो बेबायदि खालामनो हायो दा इम्परटेन्ट बेनिफ्राय आरो नेक्स्ट मोनसे इम्परटेन्ट फर्मुला जाय फर्मुलाया नोंथांमोननि थाखाय गोबां हेल्प जागोन उननि फैबाय थानाय एग्जामफोराव बे जाबाय मोनसे इम्परटेन्ट फर्मुला बे जाबाय HCF आरो मा LCMनि मोनसे बोखावखोन्दो थायोब्ला बोखावखोन्दो जुदि थायोब्ला बे अनलि बोखावखोन्दोनि बोखावखोन्दो फ्रेक्सनाव जुदि थायोब्ला बिनि एलसिएम आरो HCF दिहुननाया माबायदि जागोन दा बेवहाय इम्परटेन्ट फर्मुला दङ दा फर्मुलाया जाहैबाय HCF अफ फ्रेक्सन दा बोखावखोन्दो फ्रेक्सन माने बोखावखोन्दो दा जोङो फ्रेक्सननि HCF हाइस्ट कमन फेक्टर दिहुनोबा मा जागोन नैबे सायाव HCF अफ न्यूमारेटर जाहैबाय सिङाव मा जाहैगोन LCM अफ डिनोमिनेटर होमबा बे मोनसे फर्मुला जाबाय आरो मोनसे फर्मुला दङ बे जाहैबाय LCM मा जाहैगोन नैबे LCM अफ फ्रेक्सन दा LCM अफ फ्रेक्सननि फर्मुलाया मा जाहैगोन सायाव जुदि LCM जायोबा सायावबो मा जागोन नैयाव LCMखौ होदो दहाय HCF थाबा HCF अफ न्यूमारेटर LCM अफ बे जाहैबाय न्यूमारेटर डिवाइड बाय मा जागोन नैबे जाहैबाय HCF अफ डिनोमिनेटर बा बे मोनसे इम्परटेन्ट फर्मुला बेनिफ्राय दा न्यूमारेटर एन्ड डिनोमिनेटरा माखौ बुजायो सायाव हमना ला 1/2 नैबे सानि जा अनजिमा बे मा जागोन न्यूमारेटरखौ बुजायगोन बेनिफ्राय सिंनि अनजिमाखौ मा बुजायगोन डिनोमिनेटर होनना बुंनाय जादों दा बेखौ कनफिउजन नाङा दा जों फिसा मोनसे बिदिन्थि लानोसै दा बिदिन्थिया जाहैबाय नै फर्मुलाखौथ' नोंथांमोना लिरनाबो लानो हागोन बहिफोराव इम्परटेन्ट फर्मुला बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय फिसा मोनसे कुइसन दा कुइसना जाहैबाय मा दिहुननांगौ LCM दिहुननांगौ LCM दिहुननांगौ फ्रेक्सन दङ फ्रेक्सना जाहैबाय हमना ला नैबे 3/2 बेनिफ्राय 7/6 बेनिफ्राय 2/9 बेनि LCMआ मा जागोन LCMखौ सोंदों दा जोंनिया LCM दिहुननायनि फर्मुलाया मामोन जोंना LCM अफ फ्रेक्सना मा जायोमोन फर्मुलाया दा LCM दिहुननायनि फर्मुला जा मोन्दोंमोन जोङो नैयाव LCM अफ फ्रेक्सना मा जायो नैयाव सायाव मा दंमोन जोंनिया नैयाव LCM अफ न्यूमारेटर डिवाइड बाय HCF अफ डिनोमिनेटर ओरै मोनसे फर्मुला दंमोन दा बेखौनो जों बाहायनांगोन दा नैयाव जों फर्मुलाखौ बाहायबाय LCM माने LCM दिहुननांगौ जोङो नैयाव 3/2 7/6 बेनिफ्राय 2/9 दा बेवहाय नैबे LCM अफ न्यूमारेटरा जाहैबाय नैबे सानिफोरखौ बुंनाय जायो सानि अनजिमाफोरखौ नैबे LCM माने LCM दिहुननांगोन 3 7 आरो 2 सायाव थानाया जाबाय न्यूमारेटर बोखावखोन्दोनि सायाव थानाय बेनिफ्राय
HCF आ बेसेबां जागोन डिनोमिनेटर सिङाव जोंना बोखावगोन सिङाव मा दङ 2 दङ 6 आरो 9 दा बेबायदि खालामबाय LCM 372 नि LCM आ बेसेबां जागोन नैबे 372 नि LCM आ बेसेबां जागोन बेथ' गासैबो सानजाबजोबना होबानो जायो बेखौ नै गासैखौबो सानजाबजोबनानै होदो डाइरेक्ट बिदि खालामबाय थानांला 3 सानजाब 7 सानजाब 2 3 जों 2 जों सानजाबा 6 6 सानजाब 7 बेसेबां जायो बुजिनाय LCM आव 372 खौ बेसेबां मोनखो जोङो 42 बेनिफ्राय HCF 2 6 आरो 9 HCF आ मा जागोन बेनिया बेयाव माजों मा थांगोन दा नैबे कमन जों मा लानो हायो नाय बेयाव जेबो जोङो लानो हाया डाइरेक्ट 1 आनो गासैबो जों सानजाबगिरि जागोन दा 1 खौनो जों HCF लानो हायो नेयाव 1 into 2 1 into 1 into 2 2 जाहैबाय 1 into 6 6 1 into 9 9 जों मोनगोन नैबे 1 आ गासैबोनि थाखाय इयो हाइएस्ट कमन फैक्टर जायो 2 6 9 नि होमबा जोङो दा HCF of 269 नि HCF खौ जोङो नैबे 1 खौनो जोङो लानो हागोन दा 1 लाबाय ओमफ्राय रिजाल्टआ जोंना मा मोनसिगोन दा 42 होमबा MCQ फोराव बेबायदि फैयो दा MCQ जुदि थायोबा नोंथांमोना हमनो हागोन आं MCQ बो लानानै फैगोन दा बे जाहैबाय इम्पर्टेन्ट फर्मुला दा उननि समाव गोदान मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोनजों सावरायगोन दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ